तो गाइस बरायफिनबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलफोरखौ इसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगो समझ रहे हो ना तो गाइस बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गेट स्टार्ट Hey guys, I'm Yuna. Oh sorry होननो बावगारदो क्यूट होननो बावगारदो नों बहुत क्यूट बाल लेवरानि क्यूट नोङो ओ भाई मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ थुलायदो Hey y'all come look at this ओइ गजेन भाइ मा भिडिअ लगायदों नों ओइ नेक्स्ट भिडिअ ओइ गजेन भाइ जाथारलाय माबा भिडिअ लगायना होयोलै ओइ सरिलै भाइ सरि आखाया नांनानै फाइबलांदो भिडिअआ गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ थुदो मार साले का खोपड़ी तोड़ साले ओइ र सुवाद आदाया माने जोंना हिनजावसा जानो लुगैदो बेखायनो गोजौआव माबा सोना लाना सोरदोबा हमजालाय लांदो नाय आदा नों बेबायदि गोजौआव माबा बिलुन माबा आपेल सापेल सोना लाबाबो नों हिनजावसा जानो हाया हिनजावसा जानोबा नोंनियाव माबा हाख'ना माबा सोना होनांगोन होमबासो हिनजावसा जानो हागोन नोङो आदा समझ रहे हो ना आं मा बुंदों आदाया बुजिखाबाय जानांगौ गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ थुलायदो nó thằng xin đâu đi कौन है ये लोग कहाँ से आते हैं माने जोंना सासेया दुगैनो नागिरदो आरो सासेया भिडिअ खालामना माबा देखायनो होदो थोस इदिजों जायो फाग्लानो मार साले का खोपड़ी तोड़ साले नोंनिखौनो देखायना होदोब्रा नोंनिखौनो नायनोसै नाय नोंसोर बिदि देखायसै भिडिअ बनायबाय थाना बिदि गावसोरनो भाइरेल खालामना लाबाय थाना फरायनायफोराव गोसो पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो लेकिन नहीं तुम्हारी गाड़ में चनूने काट तो गाइस दिननि भिडिअआ एसेनोसैमोन भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायबा एसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो तो गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय खत्म बाय टाटा गुड बाय गया